खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। चिरां आमटेकायाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि गोजौ फरायसालिनि गोरायुं निसिमा दखरा एबसुनि बुंथिगिरि लोगोसे राफोद समाज सिबियारि बिरजय ब्रह्म बिथाङा गारिनि जाब्रबथायजों जिउ गोमाबाय। मैया 27 मे खालि बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव थालेगाव BRCC सावराय नब्लाङाव खुंनाय चिरां जिल्लानि गोजौ फरायसालिनि गोरायुंफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि उनाव न' फारसे गिदिंलांबाय थानाय समावनो हरखाब लामानि जाब्रबथायजों जिउ गोमायो। BTCआव नोंथाङा मानो UPPL खौ रायो नाथाय BJP खौ मानो रायनो हाया, माबा मित्रता दं नामा होनना खौरांगिरिनि सोंथियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो दि BTCआव सोर सरकार सालायगासिनो, UPPLआसो सरकार सालायगासिनो। UPPL खौ राया सोरखौ रायगोन? जुदि BJPआ BTC खौ सालायनायमोनब्ला आं BJP खौ रायगौमोन। BJPजों मित्रताया दिसपुराव MLA फोरजोंसो जादों, BPF दोलोजों जायाखै। दिसपुरावल' BPFनि 3 MLA जों BJPजों क'अर्डिनेशन दं, नाथाय दोलोजों मित्रता जायाखै होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथियो। गंसे फरायसालिनि जाग्रा आदाराव जिबौ मोनदों। जिबौ मोननाय आदारखौ जानानै गोबां फरायसाफोरा देहा फाहामथाय लानांदों। बिहारनि गंसे फरायसालियाव जादों बे जाथाया। बिहारनि गंसे फरायसालियाव फरायसाफोरनो सानजौफुआव होनाय जाग्रा आदाराव मासे जिबौ मोननाय जादों। बिहारनि आरारिया जिल्ला फरबेसगंजनि सरकारि फरायसालियाव फरायसाफोरनो सानजौफुआव जाग्रा आदार होदोंमोन, नाथाय आदार जानाय समावनो आदाराव हरखाब मासे जिबौ मोननाय जायो। आदार जानायनि माखासे समनि उनाव फरायसाफोरा देहायारि जेंनायाव गोग्लैनायाव देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो। बाक्सा जिल्लानि आथियाबारि मानिकपुराव BPF UPPL दोलोनि मावथिफोरनि गेजेराव गिख्रंथाव दावहा। लकसभा बिसायख'थिया खाथियाव सफैनाय समावनो हरनि समाव मोननै बेरेखा दोलोनि गेजेराव बुलायनाय जाथाय। हरनि समाव BPF UPPL दोलोनि मावथिफोरनि गेजेराव बुलायनाय। बे जाथायाव माखासे मावथिफोरा जखम जायो। बे जाथायखौ लानानै मोनसे दोलोआ गुबुन मोनसे दोलोखौ अजद होदों। UPPLआ बुंदों BPFनि मावथिफोरा UPPLनि मावथिफोरखौ जौ लोंनानै आखायाव सिखा दाबा लानानै गाग्लोबफैदों होनना। BPFआ बुंदों UPPLनि मावथिफोरा जौ लोंनानै आखायाव सिखा दाबा लानानै BPFनि मावथिफोरखौ गाग्लोबफैदों होनना। बे जाथायनि सायाव मोन्नैबो दोलोआ पुलिस थानायाव एजाहार होबाय। बे जाथायनि सायाव मोन्नैबो हानजाया गावजों गाव दाय होलायदों, नाथाय सोर सैथो बेखौ बिजिरनायनि उनावसो मिथिनो मोननाय जासिगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।